तेइसिनि प्रेस मिडिया बायफ्ले हामबाय जों दिनै गाहाम गोरोंखे दिनै एमडिसिनि तैदुलमा बाय तेइसिनि आरो एन्टायार 41 आमपिनगर एसेम्बलिनि जत्त जोंनि वारियार्स रक बुबाग्रानि वारियार्स रक बरंनि तैदुलमा बाय बरंनि सापर्ट बाय जों गाहाम गोरोंखेनो ताबक जरातै नमिनेशन पेपर याफागि फै ओंके गोबांमा कक्टमानि बिसिंथिबो सुंनुखा जे अम्पि आमसायो लकेल न बासार ना नांनाय फातानि बरक न बासारिया अमाहायके गोबांमा कक सामानि यागुलो ताबक जेहेतु नों अन्य जायगानि फाइ बासा माने बोसोक जरातै साक्सेस मानो हायगा बोसोक जरातै नों बुट मानो आव हामबाय बेलायखोनो कुइसन खायबा बागै कारण अमनो ताबक इशुं दंगो ताबक जे आं फाइमान यागुलो बुबाग्रानो रहमान यागुलो जे ओ जागानि पाब्लिक रिएक्शन बरंनि जे सपोर्ट केबने थानिगो बा माने बेड रिएक्शन को सिकरै जत नाना एकदम खाकु फुरबाय लामसगो बर इच एंड एवरी वारियर आनो याफानो तिनि जरातै मिया हरनिसिमि प्राय 200 जन आनो फोन खायखा जतनो वेलकाम फाइकाहाम सार चाजाखा हामजाखा अम हाइकमां वेलकाम खाइसो आंबो बेलायखन खातंग तो खाइसे गो जागा आं जे फातारनि बरक चाजाया हिमानि हयतो गिसे मिसागो जराबो हयतो गिसे मिसा देरायफान थांखाना किन्तु ताबक जे आनि जे बरंनि जे पाब्लिकनि जे रिएक्शन बुबाग्रानि सेंक्राग्रा एरियानि बरक बेलायखनो एकदम कोअपारेटिव बेलायखनो सपोर्ट की कक साइ दङानो ते बरक आनो खाकवार बाय लामसो बाक्सा ससियेल मिडिया रगबो अमाहायके फेसबुक लाइव हायके बा गोबांमा वॉइस मेसेजनि तैबो खनाका जों मथा खाइलिया मथानि जागा जों अन्य पार्टी जेखुनु पार्टी रगो थांनाय अमाहायरक गोबांमा बरंनो सालाय दङ हायगा वॉइस मेसेज तैबो साइ दङ फेसबुक तैबो साइ दङ आमनो तैले नोंताम सानाय आमतै आं जारा अमाहायके ताबक रिएक्शन दै दंनाय ससियेल मिडिया बरंनो आं कइनामु सुगु बुबाग्रा ताबक साग हामियानि बिसि दैफानो बिनि साग हामिया जतनो साइमानो बनि जे तंथक जाथक जत त्याग खाइ फैगै ब सैक्रिफाइस खाइ फैगै जोंनो ताबक हामजां माने बिसि दै जोंनो खरकसा खाइ वारियार नोंनि थांनि बासायदि लराय खाइदि रहमा जागो ओ खरकसा खरगनै तामनि बागै बरक हाय इंखा आं साइमिया बरनि खा तंथक यादे ना बरकनि बिसिङाव ताम इन्टारनेल मेटार दं आबां साइमिया अंका थांनाय एडिसि इलेक्शनावबो और जागा तिब्रामो थाखो प्लायंखा अंके तिब्रामो थानलो गोबांमा पार्टी रगबो बासा खा और जागा हेपन तिब्रामो थाखो प्लायंखा ताबकले बोसोक बुट गोबां बाय नों पाइने हिनि आसाइ दं दिनै आं जखन नमिनेशन पेपर रनि फाइफ्र आनि फुल रिएक्शन बइन आं जे क्लियर मेसेज मा खा एडवांस जे क्लियर मेसेज मा खा तिब्रामो थार 200% जेखफान जिति नाय हिनै अपनि सिगांबो थांनाय 2018 इलेक्शनाव तो आईपीएफटी बास होय और जागा बातायै जत बदलनो मेसेनैनो आईपीएफटी कप्लायङै थांका अंका ताखलाय बहायनो हाय जे थांनायाव बासानाय चिनि एमएलए सर सिन्धु चन्द्र जमातिया ताखलाय बनो बासावो ताबो बबाय नों कन्टेस्ट खायै बोसोक जरदै सक्सेस मानो तमानि इंगे थांनाय 18 जों नुखा गोबांमा बुट बायनो आईपीएफटी कप्लायङा थांनाय 2018 नि कप बनि पजिशननि एडिसि इलेक्शननि रिजाल्टनो जों दिनै खुद और जागा चिनि बरम गोनां एमडिसि दङो बतक करिखा बुबाग्रानि फान बाय उ लकेलनि फान बाय बरनो मेसेन फुनुखा ताबक तो बरनो उनक्लग बरक करिखा बरक करिखानि बागै तो बरक तरक खुमु बारो थानो बीजेपी थानो जॉइन खाइ दंखा बरनो उनक्लग के बकरिखा हाइसे जे कयेकजन लीडर जे लबि दंनाय किसा मिसे सरकारनि फेसिलिटी नाय चाइ दंनाय हिमा हाय बरक काइसनो पाब्लिक थगेगै चानाय र काइसनो ओ जागाखौ किसा राज खाइ दङो बरक कयेकजन बुटारसि बरक कुनो दिनो सुनु मेसेन माया तिब्रामतनो फाइनाय 200 या 300% और जागा जितने हाइसे सर दिन रकनि तिनि अबहाय नमिनेशन नि फाइटानि बोसोक लुकरकनो तुबि रकनो रक फाइकेना बेले हामबाय जत्तो प्रेस मिडिया जत्तो तंनायनो पाइटले हामबाय तिनिनि अ साला जुनो अ जागा कभार खाय चिनि मांगलि रनो साथि दनो फिरि दं बागै तिनि जों अराउन्ड 3-4 बरक जों फाइका 200 टा मतन गारि तुबि जों तिनिरो रेली खायै चिनि बरम गरां पाथानलाल जमातिया बर्तमान चिनि पार्टी न हते चंगजाखा एज ए कैंडिडेट एक्चुअली अम्पिनगर एसेंबली कन्स्टिट्युएंसी बनो जों नमिनेशन फाइल खाने बागै जों दुई फैका हम दरंगे अपनी बिसिंति जों पॉजिटिवली जों चिनि जे नमिनेशन पेपर जों जमा दिखा एंड आशा खालाय बुसकांनि सालो जेहेतु ताबो गसामा बयार पाइखा कुतुं बयार फाइगां केनो साइमानो जतनो फल फकरारनि जरा आनरो सरो बुथाइनाय काजे पाहार अञ्चलग ताबो खुम जरिमानि जरा खुम तो जरिसिनाय कियाबा बुथाइका थाइनाय आनरो सो बुथाइ एके जों गोबां मा आनरो समानाय ताकलाय बागान कुपुलुं आनरो समानाय एन्ड जों गोप्लायंनाय
गोबां मा जानाय एन्ड चिनि बरक ताकलाय सबसे गोबां कुक बदुयै अ त्रिपुरा राज्योआव इतिहास खालायनाय बुबागानि नेतृत्वे चिनि बुबाग्रानो जों जयजुक्त खायमानि बिसिंथि सारा त्रिपुरा सानि त्रिपुरानि जत बঞ্চিত अंथुं जत लांचित अंथुं जत थोंजागै तंनाय अंथुं प्रत्येकटा बरकनि अधिकार जे सेकजागै तंनाय अंथुं जतनिनो कायसा प्रमाण जों ताकलाय रिनाय खुलुमो हामबाय सार कायसा सोंमुंनि खुक्तैनो कायसा कचां जरा लाइखे कुतुं जरा फायखाय हायके ताबुक त्रिपुरा सालु करकनि बिसिंथि दंग सं तंनाय र बेलायनो ककतर सों आजाय दंखा फियाबा ताबुक साजागो त्रिपुरालेण्ड सानमानि लाई थांखा ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानमाबो लाई थांखा ताबुक फायका टिकेट लैंड नहीं हाइके अबाहाय तिनी कक हिंजागी तंगमान रगने नंगो बाइक रिएक्शन नामजो ना एक्चुअली टिकेट लैंड नो जाराव टिकेट सानाय रनो बे टिकेट लैंड नो आंखाय मियाफ्रो मा साव राजबारियाव जेफ्रो जों टिकेट चिनि पार्टी हते टिकेट बिलिखाय दङ आसमे बां मा साका जारा टिकेट नांनाय र फायदे आनार टिकेट अवेलेबल दङ तबेखेबा पार्टी टिकेट तो माया असेंबली एमएलए रबा जानानै फिल्म नायनायखे टिकेट दङ हायसे अवेलेबल तामको फिल्म ताकलाय नायथंनाय ताकलायनि त्रिपुरानि फिल्म के बेलेन नायथंनाय चलो पाल्टायनि परे ताबु चलो उल्टा एंनाय तामको आन्दारसनि बागै उल्टा एंसिनायसि हामबाय खुलुमका